दरं उदालगुरिनि रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलआ मा होनो दिलीप सयकियानो बेसेयाव फानखो दरं उदालगुरि समस्तिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलआ बेसेयाव फानखो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो कास्टम बसुमतारी ब्रादारनि मोनसे भिडिअ लाना फैदों। कास्टम बसुमतारीया दिनै मोनसे बेफोरसार बाथ्रा फोरमायदों नोंथांमोननि गेजेरावहाय। दिनै बिथांनि बाथ्राखौ खोनायोबा नोंथांमोनहा बयबो गोमोनो गोनां जागोन। बिथाङा दिनै इउपिपिएलखौ थांखिनानै आरो एबसुखौ थांखिनानै बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों। बिथाङा मा बाथ्रा बुङा फैया नोंथांमोननि गेजेराव बिथांनि बुंनाय रावखौ आङो भिडिअखौ ससे खोनासंहोगोन आरो बिनि उनाव नोंथांमोननो आङो डिसकासन खालामगोन। फैयो बानायगोदो। मानो बुंबाय दिनै इउपिपिएलआ मा एजेन्डा बिगोन, एबसुआ दिनै मा इस्युआव इउपिपिएलनो भट होनो थाखाय बुंगोन। इउपिपिएलनो भट होनाय माने बै बिसिडिसिनि लिडारफोरा जाख्ल'नाय, जेरै जोंनि उन्दुनाय बिसनायाव थसब थायो। दाखालि बावै नोंथांमोना नुदों उदालगुरिनि हरिसिङानि सासे बिसिडिसि चेयारमेना बिथांनि उन्दुनाय बिसनायाव 500 थाखा बान्डलसो। ओंखायनो इउपिपिएलनो भट होनाय माने सेंग्रा सिख्लाया साख्रि मोना। इउपिपिएलनो भट होनाय माने बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननाय। इउपिपिएलनो भट होनाय माने 10 कौटि मास मिडियाफोरनो वेलफेयार फान्डनि नामाव होगोन होन्दोंमोन, बेखौ थगायनाय। इउपिपिएलनो भट होनाय माने जाख्ल'नाय, आइवाइ न'निफ्राय जाख्ल'नाय, अरुण'दय स्किमनिफ्राय जाख्ल'नाय। इउपिपिएलनो भट होनाय माने ओनसोला जोंना गोग्लैसोनाय, ओनसोला जोंना कराप्टेड जानाय। ओंखायनो इउपिपिएलनो रायजो राजाया भट होआ। जोंनो न्याय मा होनो मोजां सरकार नांगौ। बेनि थाखाय डेभेलपमेन्ट आरो पिस आरो साफ्रोमखौबो लानानै जि सोलिनाय मानाव गेजेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय नांगोलनि पार्टी बिपिएफआव भट होगोन। बेनि थाखाय जोंहा मा होनो फोथायनाय दङ। एमपि इलेक्शननि उनाव इउपिपिएलआ मा होनो 80% दुरबल जागोन। बिटिसि इलेक्शननि उनाव इउपिपिएलआ 100% दुरबल जागोन। 2026 एमएलए इलेक्शनाव इउपिपिएलनिफ्राय एमएलए गेलेनो थाखाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांमोना मानसि नागिरनानैबो मोननाय नङा। बिथांमोना बेखौ लिरनानै ला, बेखौ जोङो मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय। लोगोफोर, नोंथांमोना नुबाय बिथां कास्टम बसुमतारी ब्रादारा दिनै बुंदों कि दिनैनि थारिखआव जोङो माने इउपिपिएलखौहाय खुनु मोनसे रायजो राजा फोथायला आरो लोगोसेनो दिनैनि थारिखआव सोर फोथायबावो इउपिपिएलखौहाय आरो एबसुआ जाहैबाय मा दिनैनि थारिखआवहाय राजनितिजों इनभल्भ जानानै दिनै बिनिखायनो दिनै बिथाङा कास्टम बसुमतारीया माने कुइसन खालामदों जे बिथांमोना दिनै दरं उदालगुरिनि समस्ति बेखौ दिलीप सयकियानो बेसेबां राङाव फानखो बिथाङा कुइसन खालामदों। बिथाङा इउपिपिएलखौ कुइसन खालामदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ कुइसन खालामदों जे दिलीप सयकियानो दिनै मानि थाखाय बिथांमोना भटखौ फानखो बा दिनै जे बिथांमोना खावलायदों नङा होमबा जे बर' रायजो राजाफोरखौहाय इउपिपिएलनि बे माने बिजेपि नि बिजाथि जेनाखि दिलीप सयकियानो भट होनो दिनै बर' रायजोफोरखौ खावलायदों। मानो खावलायखो? बिथाङा जोंनि थाखाय बिटिआरआव ओनसोलाव बा बर'फोरनि थाखाय बिथाङा मा खामानि मावनानै होदों, मा डेभेलप मावनानै होदों, बे मोनसे गिदिर कुइसन खालामदों बिथाङा। अब्ला बिथाङा जुदि जोंनि थाखाय जेबो जुदि मावथावना नङाब्ला अब्ला जोंनि बर' रायजो राजा आइ आफाफोरा मानो थाखाय दिलीप सयकियानो भट होनो? बिथांनि कुइसना बे मानि थाखाय भट होनो? दा दिनै बर' केन्डिडेट दं बाहाय नङा होमबा, बिपिएफनि दङ बर' केन्डिडेट दुर्गादास बर' बिथांनो होथों। बिथाङा दिनै देरहानानै थाङोब्ला बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन, बिटिआरनि डेभेलपमेन्टनि जौगानायनि थाखाय बिथाङानो खामानि मावनो हागोन, बिथाङानो दिनै मावगोन। अब्ला बिथाङा जे गावनि थानाय एमपि थानाय समाव दिलीप सयकिया जेबो बाथ्रा बुङाखै। इभेन बै समाव जेनाखि डिलिमिनेसननि बाथ्रा बुंदोंमोन बाहाय माने मा होननानै बुंदोंमोन, उदालगुरि बेबायदि समस्ति जाथावा होननानै बाथ्रा बुंदोंमोन। बे बाथ्राखौ सिगाङावबो बुंदों बिथांमोनहा नङा होमबा, सिगाङावबो बुंनाय बाथ्रा। अब्ला बेफोरबायदि मानसिनो जाय मानसिया दिनै जोंनि हारिखौ नासयो, जाय मानसिया जोंनि हारिनि सायाव साजोंल' लोगो लायो नाथाय सिंजों जोंनि बेरेखा खामानि मावो, अब्ला बेफोरबायदि दैदेनगिरिनो मानि थाखाय भट होनो थिनखो? इउपिपिएलआ मानि थाखाय भट होनो, मानि थाखाय एबसुआ दिनै खावलायखो? बिथाङा गिदिर मोनसे कुइसन खालामदों। दा बे आयदानि सायाव डिसकासन खालामनानै सारायजारि खालामनांगौआ नोंथांमोननि सायाव। जोंनि दुलाराय बर' लाइमोनफ्रा बिनि सायाव माने नोंथांमोना रायलायदो, माने बिजिरनानै नायदो। थारैनो ब्रादार कास्टम बसुमतारी बुंनाया दिनैनि थारिखआव ओंथि दङ ना गैया? नोंथांमोना साननाय
सिगांनिफ्राय गोसोखां डिलिमिटेशननि सिगां बाथ्रानिफ्राय डिलिमिटेशन जेब्लानाखि बाहाय गोबां दान्थेफोर जादोंमोन बै समाव दिलीप सैकियाया मा बाथ्रा बुङामोन आरो बिथाङा एमपि थानाय समाव मा डेभेलपमेन्ट खामानि मावामोन बेखौ नोंथांमोनखौ नायनो थाखाय खावलायदों आरो नायनानै जुदि बिथाङा जुदि जौगानायनि थाखाय खामानि मावमारदोंब्ला बिथांनि थाखाय बर होनो थाखाय खावलायदों नाथाय दिनै बिथाङा जेबो मावाखै जोंनि हारिनि थाखाय बिथाङा माने जेबो जौगानाय खामानि मावाबा मानो बर होनो स' बे बाथ्राखौ दिनै कास्टम बसुमतारी रोखा खालामनानै होदों कास्टम बसुमतारी ब्रादारा दिनै बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होदों बेनिखायनो बिथांमोना कुइसन खालामदों जे इउपिपिएलआ आरो एबसुआ दिलीप सैकियानो बर' रायजो राजाफोरनि भटखौ बेसेबां रांनि फानखो कुइसन खालामदों बे बाथ्राखौनो दिनै आं नोंथांमोननो फोरमायनानै होनो होननानै फैदों लोगोफोर नोंथांमोननो खिन्थादों स' बे खिन्थानो लोगोफोर थेंक इउ